जुगामिमोन जों ओरैजा हाद्रि बाला गेलेनानै गेलेना हाबाबो जालायोमोनलै। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोजोंहाय आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन, मानो होननानै बुङोबा बेयाव गोबां इम्परटेन्ट खोथाफोरबो हाबना दं। दिनैनि भिडिअआनो जाबाय धामाका आरोना, मोनसे भिडिअ फैदों। बे जाहैबाय पwila बरगयारि सारनिफ्राय। नायग्रोजोबाबा बुजिनाय नङा, आरो गोबाङानो नायजोबोबा नांगौ खोथाफोरखौ मोननो हागौ। आरो मोजां मोनदोंबा शेयार खालामनानै हो, आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। दानिया भिडिअखौ नायलांदो। हिनजाव लाबोबाय, सिरि सिरि हाबा होखुमाबाय। बैसोआथ' 18 बोसोर जाखायाखै। हाबा होनो गोसो गैयाबा एबसुखौ नागिरलायबाय, हाबा होबाय। 6 माससो सोलिबाय सादिया। 6 मासनि उनावनो हिनजावाबो सोरजोंबा रायलायो उसुं खोनाथिं, हौवायाबो सोरजोंबा रायलायो, ओरैबो रायलायो ओरैबो रायलायो। संसार होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोना। जोंसो गोदो हाद्रि बालाजों बिदि गेलेयोमोन। दा जुगामिमोनजों जोंजों एसे समान रखम नालाय, जुगामिमोनजों जों ओरैजा हाद्रि बाला गेलेनानै गेलेना हाबाबो जालायोमोनलै। फैसाया माबा जार्मन बिलाइ दखानाव ओरै बायहैलायनाय। मोनाबाय होनबाय बै माबा बाद्रि बाला न'खौबो ओरै सिफायजोब्बाय, गैलानो र', जेबो सिरियास गैया। दा एखे बुस्थु सिरियास होननाय मोनसे बुस्थु गैया। हाबा जाबाय, बेबो जोलाय मारि बेबो जोलाय मारिया बोसोरसे जास्लाबैयाव गारलायलायबाय। ओंखायनो मालाबा सानो मासि मोजांलै, बे समावसो जोनोम जानांगौमोनलै आंबो सानलायदो थारमाने। लालाय गारलाय 15 जनसो लागोमोन लाङो जालांजानाय गोसोफ्रा। गारबानो जायो नालाय। आरो बे गारजानायखौबो लाग्रानि आंखाल गैयालै। हाबा मा समाज जालांखो बेलाय? नोंगौना नङा दे? लाबोबाय 6 मास हाबा जाबाय, गारलायबाय, बेबो गोसथोलायबाय बेबो गोसथोलायबाय, बाखौ बे समावसो जोनोम जानांगौ। ओंखायनो आं मालाबा ओरैजाय सानो, आंनि फिसालायासो आं जानांगौमोन दे होनना। ओमफ्राय आंनि फिसालाया थारमाने आं जानांगौमोन आरो, ओमफ्राय आंनि फिसाला जानांगौमोन। सोलायलायनांगौमोन थारमाने, बेबायदि सानलायलाङो आरोखि। दा ओंखायनो एसेबां सिरियास गैयाब्ला जोंनि साननाय हनायफ्रा, नंगौना? आं बै गार्लफ्रेन्डफोरखौ बुंदों आरोखि। दा नोंनि गोसथोनायखौ नों मोजां खालामनो हायो ना, मोजां खालामनो हायो। नोंहा जुदि सिन्था खालामबायबा बेखौनो हाबा लागोन। नों सिन्था खालामनो हायो, संसारा नों जाहैगोन। नों बुंनो हायो मोजां फराय, फरिखा खाथि फैबाय, माथो नोंलाय ओरै थेरायावसो थांदों ना, दुर्गा फुजायावसो थांदों, माबार फैला फैनाबा गारजागोन आंजों। मा दाबो फैला? दुर्गा फुजायाव थांनो नागिरनाया मालाय सोमसिफोरा थांजोब्बाय, सोमखोरजों सोमसिजों नुरो थारमाने उल्था गोजा। दा बेखायनो बेबायदि जानांगोन। नों आंखौ हाबा खालामबा मास्टार जानांगोन, नों आंखौ हाबा खालामबा प्रफेसार जानांगोन, नों आंखौ हाबा खालामनोबा हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोननांगोन, स्टार मोननांगोन, डिस्टिंसन मोननांगोन होननानै बुंनांगोन। मा नों आंखौ नांगौबा बाइक लानांगौ, बिदिजों ल'आ जानो, नङा होनबा? आरो बेजों लोगोसे आं मोनसे खोथा बुंना फोजोबनोसै। बुंगौ मानो लावलांगौ, फैसायाबा बेसेबां हरो सन्देह जालायलाङो। 1 घन्टायाव 1 लाख खरै, 1.5 घन्टा जाबाय 1.5 लाख, 2 घन्टाबा 2 लाख। दा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों, बेवहाय गोबां मास्टारफोर दं। हाई स्कुलनि मास्टार, मेन्देला काम्सआवबो हाई स्कुलनि मास्टार। मेन्देला काम्सआवनि रियेल मोनसे खोथाखौ आं बुंगोन दा।